खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बिटिआर सरकारनि बिथोन बायदियै कसुगाव मा महामाया मन्दिराव दिनै खौरां लाफैदों इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। थांनाय रबिबार सानखालि 27 नं राजा लामाजों नांजाबनाय कसुगाव मा महामाया मन्दिराव हरनि समाव रावबो गैयैखौ खाबु लानानै सिखाव हाबनाय जाथाय जानानै थांदोंमोन। सिखावफोरा मन्दिराव हाबनानै मन्दिराव थानाय सना रुफा गासैखौबो खावनानै लानानै थांदोंमोन। बे जाथायखौ खोनानानै बिटिआर सरकारनि बिथोन बायदियै इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे कसुगाव ब्लक इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा खौरां लाफैयो। खौरां लाफैनायनि उनाव बे मन्दिरनि जौगानायनि थाखाय बिटिआर सरकारा थोजासे मदद होनो थाखाय थांखि लादों। लोगोसे सिखावफोरखौ थाबैनो हमनानै खावनानै लांनाय सना आरो मा महामायानि मुकुटखौ लाबोनानै मा महामायानो गानहोफिनहोनांगौनि थाखाय दिनैनि गेजेरावनो जिल्ला खुंथाय आरो जिल्ला पुलिस बिफानजों सावरायनाय जागोन होनना राजु नार्जारिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायो। कसुगाव मा महामाया धामाव मैयाबादि दाखालि हरावहाय मोनसे सिखाव हाबदोंमोन। बेयाव सिखाव हाबनानै मा महामायानि जे माखासे अलंखारफोर दङ, सना आरो सान्दिनि मुकुट, खोमानि सना, गोदनानि माला सनानि, बेखौहाय सिखावा खावनानै लांदों। बेयो जोबोद दुखु गोनां मोनसे जाथाय जानानै थांदों। जोङो पुलिस प्रसासनखौ खावलायदों, जाय बे गाज्रि मोनसे सिखाव खावनायखौ मावदों बे मानसिफोरखौ थाबैनो हमनानै आयेनगत भाबै साजा होनांगौ। आरो जे जोंनि बे कसुगाव मा महामाया धामनि जे अलंखारफोरखौ सना आरो सान्दि, बिमा महामायानि जे सना, खोमानि सना, गोदनानि माला आरो खर'नि मुकुट, बे गाननायखौ जे लानानै थांदों, बेखौहाय थाबैनो रिकभार खालामनानै जोंनि मा महामाया धाम, कसुगाव मा महामाया धामनि कमिटिनो बेखौ गथायनांगौ, जाहाथे बेखौ बिमा महामायानो गानहोफिननो हायो। आरो जोङो दिनैहाय बेहाय इउपिपिएल हान्जानिफ्राय जोंनि आइजो गांखंनि आफादगिरि, लोगोसे जोंनि इउपिपिएलनि मावथि फारिया लोगो बिथांमोन, कसुगाव ब्लकनि आरो कसुगाव TCLCCनि चेयारमेन बिथाङाबो बेयाव दंफैयो। जयैनो जोङो बेहाय नायदिंफैनानै कमिटिनो जों मा मदद होनो हायो, मा हेफाजाब होनो हायो, बेखौ जों सावरायलायफैदों। आरो जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय आरो बिटिआर सरकारनिफ्राय जेसेबां हेफाजाब नांगौ बे मन्दिरनो, कसुगाव मा महामाया धामनो जेसेबां हेफाजाब नांगौ, बे हेफाजाबखौ होनो थाखाय जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारा जोंखौ बेयाव दैथायहरदों। आरो बिथाङा मोनसे एसुरेन्स होदों, जेसेबां मदद आरो हेफाजाब बे मन्दिरनो नांगौ जौगाखांनायाव, बा जोंनि जे बाव भक्तफोर फैयो, बे भक्तफोरनि मोजांनि थाखाय मा बाव दाथाय बा इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्ट खालामनांगौ, बेखौहाय थाबैनो खालामगोन होननानै बिथाङा मोनसे एसुरेन्स होदों। लोगोसेयैहाय जोंनि जे सिखावजों लांजानाय जे अलंखारफोर दङ, बे अलंखारफोरखौहाय माबोरै बेवहाय लाबोफिननो हायो, माबोरै बेहाय हरफिननो हायो, बेनि थाखाय सावरायलायनानै बेखौ थाबैनो आखायाव लागोन होननानै जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथाङा जोंनो बिथोन होदों। आरो जोंनि कमिटिनो मा महामाया कसुगाव धाम जे दङ, बे कमिटिनो फोरमायनो थाखाय जोंखौ दैथायहरनायखाय जों बेयाव फैनानै बिथांमोननो बे बाथ्राफोरखौ फोरमायफैदों। बे मन्दिरावल' नङा, बे दाननि गेजेरावनो गंथामसो मन्दिराव बिदि सिखाव हाबनाय जाथाय जाबाय, नाथाय गसाइगाव पुलिस बिफाना दाबो जेबो सासेबो सिखावखौ हमनो हायाखै। बेनि सायाव मा बुङो? बियो जोबोद लेहेमिया जादों। बे बिसायख'थिनि थाखाय हयथ' पुलिस प्रसासनाबो गोबां हाबाफारियाव बिथांमोना बेस्थ' दङमोन। बिसायख'थिखौ सामलायनायाव, बिसायख'थिनि समावहाय सिकिउरिटि होनायाव बिथांमोना हयथ' जोबोद बेस्थ'मोन। थोजासे पुलिसबो हयथ' गैजोबा, जायनि थाखायहाय बे सुजुगखौ लानानैनो सिखावफ्रा दिनै एक्टिभ जादों। आरो सिखावफ्रा बेबायदि मन्दिरफोराव जे बेबायदि सिखाव हाबाफारिखौ लाबाय थादों, खावनाय हाबाफारि बिथांमोना लाबाय थादों। बेखौहाय पुलिसजों लोगोसे जोंनि रायजो राजाफ्राबो गोख्रों मोनसे नोजोर होनांगोन, जाहाथे जोंनि बेबायदि जोंनि सिबिग्रा थानसालिफ्राव, जोंनि मन्दिरफ्राव बेबायदि सिखाव हाबाफारिया जानो हाया। खालि मन्दिरावल' नङा, गामिफ्रावबो जों खोनादों बबेबा जायगायाव मोसौ खावनाय, बेबायदिनो जिब जुनार खावनाय, बेफोरखौ जों खोनानो मोनदों। बेफोरखौ जोंनि गामिनि समाजाबो गोख्रोङै नोजोर होनांगोन। आरो जोंनि बेहाय मन्दिर सामलाय आफादफ्राबो बेखौ गोख्रोङै नोजोर होनांगोन।
आरो जोङो प्रसासनखौ खावलायदों आरो जोङो दिनैनो क'क्राझारनि डेपुटि कमिशनारजों सावरायगोन बेयाव जाहाथे मोनसे पार्मानेन्ट हाउस गार्ड होनायनि बेब'स्था खालामो गैथ्राबाबो बेयाव हम गार्डफोर होनानै बे मन्दिरखौहाय सिकिउरिटि होनो थाखाय बेखौ बेंनो थाखाय मोनसे बेब'स्था खालामो बेनि थाखाय जोङो दिनैहाय जोंनि सिभिल एडमिनिस्ट्रेसन आरो पुलिस एडमिनिस्ट्रेसनजोंबो जों सावरायगोन। नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्टेड लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन जेरै टाटा आल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय', फ्रन्स, सिगमा, ग्रेन्ड विटारा, वागनार, एल्ट' केटेन, टाटा हेरियार, टाटा पान्च, बेलिन' सिगमा, मारुति स्विफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन। लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।